मावलायबाय नै जोंनि बेरे सिखावा ओमफ्राय आंनो ओरैहाय गोखै जागासिनो बिरफुंबायसो माथो सावथारदोलै माबाजोंहाय जिगाबजों दोजोबहांनानै मावखानाय बायदि मोनदां नै आंथ' गोजानावसो थाखाबाय बेनो बेस्ट जागोन बाटा जाबा बिरि मोनोमोन औ हो बिरि सोबनानै खावनायसै सोर जायो बेर जानो बाफै र' दोनालै खिन्थु थाब फैखा बेगर दानदो लागायना हो दानलाय रुवासो मोननांगौमोन ने बायह्राखौ आइदियाया नुवाखै देनजारसो आइदियाया